स' लोगोफोर माने दिब्लाय मोनबाय आरोखि ना नायना लादो नै लोगोफोर हो हे माने 50 लायनो लोगोफोर दिब्लाय सिङाव हाबनाया हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि सिदर मोसारि इउटुब चेनेलाव बरायना थालायबाय स' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं दिनै मानि सायाव भिडिअ लाबोदों माने आं दिनै मट' ब्लग बानायदों आरोखि ना लोगोफोर फार्स्ट माने बानायफेराखै माने बानायनायनो नागिरदों आरोखि ना माने आं दिब्लायाव थांनो नागिरदों नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ लोगोफोर स' लोगोफोर थांसै आरोखि ना आङो दिब्लायाव माने नै आं दा न' खाथियावनो दं आरोखि ना बारा गोजानावबो गैया ओरैनो नायना लादो नै स्कुटिजों थांगोन आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय नै बेजों मट' ब्लग बानायगोन आरोखि ना लोगोफोर आङो माबाजों हेलमेट माउन्टजों टेस्ट खालामनो नागिरदों आरोखि ना लोगोफोर मोजां जायोबा खालामबाय थागोन ओमफ्राय बिदिनो जायाबालाय जायासै स' लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरोखि ना लोगोफोर मट' ब्लगआ मारै जायो दिनैनिया स' खालामलांसै आं लोगोफोर बेनिफ्रायनो बिराद गोबाव जाबाय आं लोगोफोर मट' ब्लग बानायनाया मट' ब्लगथ' नङा माने ब्लग लाबोयो बिराद गोबाव जाबाय आरोखि ना लोगोफोर आं स' लोगोफोर नायदो आरोखि ना आं बेनिफ्रायनो फार्स्ट स्टार्ट खालामबाय आरोखि ना जोंनि गामिनिफ्रायनो फार्स्ट टाइमलै लोगोफोर मट' ब्लग बानायनाय नोंथांमोना मारै जायो मारै मायो नायना लादो नै ZR आरोखि ना लोगोफोर ZR 125 स्कुटिसो लोगोफोर बाइक नङा हयलाय बाइक लानो हानो लोगोफोर आङो स' लोगोफोर नायना लादो आरोखि ना नै बाराय रानबो खारखायाखै गारिया दा टाइमा बेसेबां जाखो दा टाइमा 12टा 22 जाबाय आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय दा बेनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय स' लोगोफोर नायना लादो साइलेन्ट स्टपसो आरोखि ना लोगोफोर बेनिया नायना लादो स' लोगोफोर थांसै आं बेनिफ्रायनो अके नायलांबाय था होमबा लोगोफोर दिनै भिडिअखौ गामिनिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आरोखि ना लोगोफोर आङो मट' ब्लगबो लाबाय थानाय जाया लोगोफोर ब्लगबो लाबोबाय जाया आरोखि ना नायलांदो लोगोफोर होमबा अके लोगोफोर दा गेन्द्रा बिल मोनबाय आरोखि ना ओमफ्राय नायना लादो नै लोगोफोर बाजारा गेन्द्रा बिल बाजार आरोखि ना लोगोफोर दा जों ओरै लेफ्ट साइडजों थांसै लोगोफोर भिडिअआसो बोरै जादोंथाय स' लोगोफोर माने गामिनि सासे लोगो फैफाबाय आरोखि ना आंजों माने बिदा जानाय आरोखि ना लोगोफोर स' लोगोफोर नायलांबाय था होमबा भिडिअखौ स्किप दा खालाम दिब्लाय मोनथारसै लोगोफोर दिब्लाय नायलांबाय था होमबा लोगोफोर भिडिअखौ स्किप दा खालाम दिनै भिडिअआ दामाक्का जागोन आरोखि ना लोगोफोर फार्स्ट टाइम मट' ब्लग लोगोफोर बारा गोसाबो सालायजाया EBS गैया ना स्कुटिबो ओइ बोरमा थफ्र' बारस'ना होदों माने लोगोफोर बोरमाया मा बुंनो आरो लामा सामायाव बिदि बोरमा खाना दोनो बायसान्स स्पिडै फैबा एक्सिडेन्ट जागोन माथो बिदिबा लोगोफोर मोसासो मारै खोनादोंथाय लोगोफोर बिराद बारबोदों स' लोगोफोर ओरै राइट साइडजों थांसैलाय आरोखि ना लोगोफोर नै राइट साइडजों नैबे राइटजों उनथिं गारि दं नामा गारि गैया माने राइट साइडजों थांनांगौ ओरै लेफ्ट साइडजों थांबा माबा थाङो आरोखि ना धिरबिल लोगोफोर धिरबिलनि ब्लग नांगौबा भिडिअ नांगौबा कमेन्ट खालामना बुंहर आरोखि ना लोगोफोर धिरबिलनिबो लाबोगोन आं लोगोफोर स' लोगोफोर नायलांबाय था होमबा स' लोगोफोर माने दिब्लाय मोनथारसै आरोखि ना दिब्लाय मोनथारसै लोगोफोर दिब्लाय ओरै लेफ्ट साइडजोंनो हाबबानो मोनबाय आरोखि ना लोगोफोर लेफ्ट साइडजोंनो हाबबानो मोनबाय वेलकाम टु दिब्लाय होनदों नामा लोगोफोर वेलकाम टु दिब्लाय माने दिब्लाय हाबबाय जों लोगोफोर दिब्लाय लामाथिं स' लोगोफोर माने दिब्लाय मोनबाय आरोखि ना नायना लादो नै लोगोफोर हो ए माने 50 लायनो लोगोफोर दिब्लाय सिङाव हाबनाया नै दिब्लाय गेटखौ नायना लादो लोगोफोर वेलकाम टु दिब्लाय ओरै थांगारसै आरोखि ना लोगोफोर नायना लादो नै लोगोफोर माथो लामाया देनजारथार दिब्लायनिया बिराद गोबाव जाबाय लोगोफोर आं ब्लगसो बानायनाय जाया माने फैबाय थाखायो आरोखि ना लोगोफोर ओरैबाबो फैबाय थाखायो बेरायफैबाय थाखायो माने ब्लगसो लानाय जाया आरोखि ना लोगोफोर आङो लादो नै सालबारि माथोलाय ओमफ्राय बेयाव दालां मावग्रा दं लोगोफोर दा दिन्थिगोन आङो अके लोगोफोर माने जों दिब्लायाव सफैबाय मा बुंनो लोगोफोर ओमफ्राय माने दालांखौहाय नायना लादो आरोखि ना लोगोफोर मा बुंनो ओरैजाय नायना लादो नै ओरैजाय हाजो आरोखि ना लोगोफोर र' बे केमेरानि देखायसै आं लोगोफोर हाजोखौहाय
लोगोफोर नायना लादो हाजोखौ बरिया नुयो आरोखि ना लोगोफोर नै बरिया नुयो मा बुंनो आरोखि ना लोगोफोर बिउटिफुल लोगोफोर बिउटिफुल माने लोगोफोर भिउखौ बरिया नुदों आरोखि ना हाजोनि भिउखौ बरिया नुदों लोगोफोर कमेन्ट खालामनाय एकदमबारे बुंहरथार आरोखि ना माबायदि नुदों स' लोगोफोर मा बुंदों आरोखि ना बिराद गोबाव जायो आरोखि ना लोगोफोर आङो ब्लग बानाया दिनैसो बानायफैनाय जाबाय आरोखि ना लोगोफोर र' बै गोजौनिफ्राय गाखोना देखायनि आं लोगोफोर बै गोजौनिफ्राय नै बे गोजौनिफ्राय स' लोगोफोर नायबाय था होमबा भिडिअखौ माने आं गोजौआव गाखोनानै नोंथांमोननो देखायसै आरोखि ना ओइस गोलैगोनसै नामा नै माथो दरजासो बन्द' होखो ना माखो गाखोनोबा मोनगोन ना मोनाथाय गासिमोन आंथ' गाखोनायबायसैलै सर बोरैबाफोर गोलैलांबाय एकदमबारे हारा थारा मोननाय नङालै गासिमोन स' अके गासिमोन नै माने आङो खुनुरुखुम गोजौआव गाखोनो हाबाय आरोखि ना नै गोजौनिफ्राय भिउखौ नायना लादो आरोखि ना सथा मथा नुलालाजोबो माथोलाय लोगोफोर गिथावथाव माथोलाय बोरैबा गोलैलांबाथाय एकदमबारे हारा थारा मोननाय नङा गासिमोन ओमफ्राय नायना लादो गोजौनिफ्राय भिउखौहाय आं बे केमेरानि देखायगासिनो लोगोफोरनि नायना लादो आरोखि ना दिब्लायनि माबायावहाय ओरै बिल्डिं बायदि फिसा दं आरोखि ना ओमफ्राय नै दालांखौ नायना लादो एकदमबारे बरिया नुयो आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय ओरै नायना लादो नै भिउफोरखौहाय बरिया हिट नुयो आरोखि ना लोगोफोर ओरैबो थांगोन जों दा ओरैजाय बे नैबे दंफां होथेदों आरोखि ना ओमफ्राय जों दा थांनानै नोंथांमोननो देखायसै आरोखि ना स' लोगोफोर बारा गोबाव थालालै ओंखारनांसिगोन बिराद गिलौ लौ मोनो माथोलाय नै गायनायखौ नायना ला नै आयौ बोरैबा गोलैलांबाथाय एकदमबारे हारा थारा मोननाय नङा गासिमोन ओंखारलांसै आं बिराद गियो आं लोगोफोर बिदि स' लोगोफोर आं ओंखारसैलै बारा गोबाव थाबाय थाजाया बिदियाव गियो आं बिराद गियो लोगोफोर बिराद गियो आं लासै लासै ओंखारसिगोन अ माय गड लोगोफोर बेयावनो गाखोदोंमोन आं नै लहानि माबा बिल्डिं बानायना दोनदों आरोखि ना ससे नै एक थाला ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय ओरैजायनि भिउखौ नायना लादो नै लोगोफोर बरिया आरोखि ना लोगोफोर नै बेयाव जिरायग्रा बरिया बानायनानै दोनदों लोगोफोर नै नायना लादो आरोखि ना लोगोफोर नै भिउखौहाय बरिया हिट नुदों आरोखि ना नाइस लोगोफोर भिउआ ओरैजाय हाजो दं आरोखि ना लोगोफोर नायना लादो आरोखि ना नै माबाखौहाय मा होनोमोनलाय भिउखौहाय नायना लादो आरोखि ना दालांनि भिउखौहाय हिट नुदों आरोखि ना लोगोफोर नायना लादो नै थारनिसो एकदमबारे लहाजोब आरोखि ना लोगोफोर बियो ओमफ्राय ओरै नायना लादो नै हाजो आरोखि ना लोगोफोर स' लोगोफोर नायना लादो नै भिउखौहाय बरिया हिट नुदों आरोखि ना बरिया हिट स' लोगोफोर एकदमबारे कमेन्ट खालामना बुंहरथार आरोखि ना लोगोफोर स' लोगोफोर जायगाखौ बोरै नांदों नोंथांमोना कमेन्ट खालामना एकदमबारे बुंहरथार आरोखि ना आंथ' बरिया नाइस मोनदों आरोखि ना लोगोफोर स' लोगोफोर माने दिब्लायावहाय बारा गोबाव थाला माने थांसै आरोखि ना माने आंनि लोगोआहाय बल जोनांगौनो माने लोगोफोर नायना लादो नै दालाङा बिराद मावो आरोखि ना एसे सोमावबाथाय बिराद मावग्लुंजोबो नै बिहेर बायदिसो बोरैबा एकदमबारे गिदा गिदि सिब'आसो एरखोम मानबाय होमबा बेबायदि आरोखि ना स' लोगोफोर नैबे हाजोनि भिउखौहाय बोरै नुदों एकदमबारे आंथ' सेकसि नुदों आरोखि ना बरियानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय लोगोफोर बोरै नांदों अके लोगोफोर माने जोङो ओरैबाय फारसेजों थांसैलाय आरोखि ना लोगोफोर जोङो स' लोगोफोर नायना ला आरोखि ना ओरैजायनि भिउखौहाय नायलांबाय था होमबा लोगोफोर भिडिअखौहाय लोगोफोरनियाव गेलेग्रा दंमोन दां बायलाजोब्बाय नै जलालाजोब्बाय मा बुंनो लोगोफोर नै गोबावबो जाबायना दिब्लाया बायलाजोब्बायमोन आं नैबाव हैयाबालिबो दंलाबायमोन दा नै जलालाजोब्बाय बेबो मा मोनथाय ना थाबायग्रामोनथाय जलालाजोब्बाय आरोखि ना लोगोफोर बिनिफ्राय नायना लादोलाय आरोखि ना भिउखौहाय बरिया सेकसि नुखायो आरोखि ना लोगोफोर फुरा हिट नुयो आरोखि ना ओमफ्राय ओरैजायथिंबो नायना लादो गासिबो होमबा भिउफोरखौ सर नै दालां माथो गुरुजोबनासो दं लोगोफोर बरिया हिट आरोखि ना लोगोफोर बरिया बार बारदों लोगोफोर माने बारा गोबाव थाला जोङो थांसै आरोखि ना लोगोफोर दिब्लायनिफ्राय स' नायना लादो नै लोगोफोर अके लोगोफोर माने जों दिब्लायनिफ्राय थांफिनसै गारि सालायनायखौ स्टार्ट खालामफिनसैलाय लोगोफोर बारा गोबाव थाया माने थांसै आरोखि ना लोगोफोर दिब्लायनिफ्राय थांफिनसै जोङो स' लोगोफोर गारि स्टार्ट खालामसै नायलांबाय थादोलाय आरोखि ना लोगोफोर लामानि भिउखौहाय लोगोफोर माने दिब्लायनिफ्राय सफैदों आङो माने अके आरोखि ना लोगोफोर सफैनायानो
ओमफ्राय दुगैयाखैबो ओमफ्राय ओंखामबो जायाखै माने सहैबाय आरोखि ना लोगोफोर दिब्लाइनिफ्राय ओमफ्राय दा आं दा नै ओरै न'नि दुब्लियाव दंफैयो आरोखि ना लोगोफोर ओरै न'नि लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै बोरै नांखो नोंथांमोना प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदोलाय आरोखि ना ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनबा प्लिज लाइक शेयार साबसक्राइब कमेन्ट खालामदोलाय आरोखि ना मा बुङो ओमफ्राय जुदि आंनि चेनेलाव गोदानफोर हाबफैदोंबा साबसक्राइब खालामना गालांदो ओमफ्राय कमेन्ट बक्सआव बुंहरदो आरोखि ना लोगोफोर साबसक्राइब खालामनानै आरामनो स' लोगोफोर भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो बाय बाय